बर' हारिनि सासे फुंखा सुबुं डक्टर लीलाधर ब्रह्मआ थांनाय सानखालि अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। डक्टर लीलाधर ब्रह्मआ बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनायाव गोबां बिहोमा होलांदोंमोन। मख'जाथावदि डक्टर लीलाधर ब्रह्मआ बर' हारिनि सासे फुंखा सुबुंमोन। लिरनायजों लोगोसे सासे थुनलाइ बिजिरगिरि, हारिमुनि गोख्रों आरो सांग्रां सिबियारि, गागि डक्टर, समाज सिबियारि आरो आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिमोन। बाथौ गौथुमाव बिबान लानानै डक्टर लीलाधर ब्रह्मआ समाजखौ फोसाबनायाव गोबां हाबा मावलांदोंमोन। मिथिहोनाय बादिब्ला डक्टर लीलाधर ब्रह्मआ माखासे समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनांनानै गुवाहाटीनि साथ्रिबारि ख्रिस्टियान देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय थांनाय सानखालि बेलासिनि 3 रिंगासोआव डक्टर लीलाधर ब्रह्मआ बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलांबाय। बेखौ लानानै बर'नि माहारियारि आफाद एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बर' हारिनि गोबां सानसुमै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे माखासे इएम, एमसिएलए, एमएलए आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।